যদিওবা ভোটত আমি হারিম इलेक्शननि रिजाल्ट फारसे मोनसे बिराद गिदिर जाथाय जानानै दं बे जाथाया मा आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन बेखौ थांनाय समाव सोर आपल'ड खालामदोंमोन नै भिउबो जालालाय आंना थांनाय समाव सोर आपल'ड खालामदोंमोन आं बेखौबो देखायगोन आरो आपल'ड खालामजानानै बोरै मा जाखो नैबे सिख्लासाया आरो बेखौहाय दा सोर फोसावदों आं बेखौबो खिथागोन जिखुनुआनो जाया मोनसे खौरांखौ होग्रोनो माने जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारि सारा जेनदोंब्लाबो मोनसे मोजां बाइट होदों स्पिच होदों नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रो बिनि उनावसो आं नैबे गुबै खौराङाव थांगोन नैबे सोरबा चिरांनि टपसोनो दा बै सिख्लाया जिउ खहा जाबाय बोरै जाखो आं खिथानो थांगासिनो दं नैबेखौ नायग्रोदो नायजोबनानैसो कमेन्ट हो काउंटिंग टू अलमोस्ट हैव हल জাস্ট ডিক্লারেশনত বাকি আছে আৰু যেটো কাউন্টিঙত যেটো দেখা গৈছে ইউপিপিএল দলে 50,000তকৈ বেছি আমাতকৈ ভোট পাব এটো দেখা গৈছে তো ৰাইজে মেন্ডেট হিচাপে ইউপিপিএলক ভোট দিছে এটো মই ক্যান্ডিডেট হিচাপে বিপিএফৰ ক্যান্ডিডেট হিচাপে মই গ্ৰহণ কৰিলো যদিওবা কষ্ট পাইছো তথাপি মই গ্ৰহণ কৰি লৈছো আৰু লাখ লাখ বিভিন্ন জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী আমাৰ বিপিএফ শুভাকাংক্ষী বিটিসি বাকীয়ে যেনেকৈ ভোট দি পেলাই মোক সঁহাৰি জনালে ইউপিপিএলৰ নিচিনা য'ত বহুতো দল তেখেতসকলৰ লগত আছে আৰু চৰকাৰত আছে তেখেতসকলে আৰু তেখেতসকলৰ লগত ওৱান অফ দি ষ্ট্ৰংগেষ্ট পলিটিকেল পাৰ্টি বিজেপিও লগত আছে এজিপি লগত আছে জিএছপিও আছিলে গতিকে তেনেকুৱা ষ্ট্ৰং এটা দলৰ লগত মিত্ৰ দলৰ লগত বিপিএফ দলে অকলশৰীয়াকৈ যেনেকৈ টক্কৰ দিব পাৰিছে সেইটো যদি চাই তেতিয়াহ'লে বিটিসি বাকীৰ যেটো আসল যেটো মনোভাৱ আমি সেইটো দেখিবলৈ পাওঁ আৰু হেতু আমাৰ যদিওবা ভোটত আমি হাৰিম আমাৰ বিটিসি বাকীৰ যেটো মেন্টালিটি এটো হাৰা বুলি ক'ব নোৱাৰে আমি ইন আদাৰ সেন্স আমি জিকি আছো কাৰণ বিপিএফ দলে চৰকাৰত নাই আৰু অকলে কোনো দলৰ সাপোর্ট নলোৱাকৈ আমি ইমানখিনি ভোট পাবলৈ সক্ষম হৈছো ইয়াৰ কাৰণে মই সকলো বিটিসি বাকী আৰু স্পেশালি এক নং কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টি বাকী বিভিন্ন জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী জাতি গোষ্ঠী আৰু ভাষা বাকী মই বিপিএফক দলে বলে ভোট দিয়াৰ কাৰণে মই ধন্যবাদ দিছো আৰু লগতে আমাৰ ইউপিপিএলৰ ক্যান্ডিডেট জয়ন্ত বসুমতাৰী তেখেতৰ জিকাটো নিশ্চিত হৈছে গতিকে মোৰ ফালৰ পৰা মই আন্তৰিক অভিনন্দন দিছো শুভেচ্ছা দিছো কংগ্ৰেচুলেশ্যন দিছো আৰু মই আশা কৰিছো বিটিসি বাকীৰ যি অভাৱ অভিযোগ আশা আকাংক্ষা এইবোৰ সৰু ডাঙৰ সমস্যাবোৰটো লৈ পেলাই তেখেতে পাৰ্লিয়ামেণ্টত ভালকৈ দেশৰ নেতাসকললৈ বুজাই দিব পাৰিব সংসদত তেখেতে দাঙি ধৰিব আমাৰ সমস্যাৰ ওপৰত বহুতো সমস্যা আছে আমাৰ বিটিসিত এইবোৰ সমস্যাৰ সমাধান বিচাৰি তেখেতে কাম কৰিব এটুকি মই আশা কৰিছো जिखुनुआनो जाया भिडिअखौ नोंथांमोना नुजोब्बाय दहायबो आं मोननैसो कमेन्ट नुदों जोंहा क'क्राझार लकसभा बिजाबलायनो बियाबावहाय मानगोनां जयन्त बसुमतारी सारा देरहानानै थांबाय बर'आनो देरहाबाय जिखुनुआनो जाया फोथायनाय दं आसा दं बर'फोरनि थाखाय माबा मोनसे पार्लियामेन्टआव खुगा सिगोन भइस राइज खालामहैगोन सौहैनो हागोन नाथाय आंहा सन्देह दं एसे उदालगुरिनिफ्राय दिलीप सयखिया बर'फोरनि थाखाय खुगा बेखेवहैगोन ना बेखेवहैया नोंथांमोना एसे कमेन्ट हो जों बुंलायगासिनो दं बिपिएफ देरहाबाय सोरबा बिपिएफ जेनबाय सोरबा इउपिपिएल देरहाबाय इउपिपिएल जेनबाय गावजों गाव हेबलायनाय नारा नाथा नाथाय माबा मोनसे जायोब्ला बर'फोरनि गेजेराव
बे समावसो जों धरना लानाय मानायखौ नुयो। थ' बैफोर दाफैथों आरो जोंनि गेजेराव जों सासे बर' MP मोननो हाबाय आरो गुबुन मोनसेयावहाय बेलेग, दा बेलेगा जोंनि थाखाय खुगा सिगोनासिया जाथाया माबाफोर माबा मोनसे फैगौ समफोराव जायोब्ला जोंनि गेजेराव। थ' बेखौ दोनथ'नानैबो आदा जन खारजिया मोनसे पस्ट शेयार खालामदों, नोंथांमोना मिथिखायो। जन खारजिखौ गोबाङानो मिथियो आरो गोबाङानो मिथिनानैबो मिथियाबो। बे बोरै जोंहा बरिया ब्रह्मनि रोदा सावथुनाव जाय बिलियन बा मेन दाखु रल लादोंमोन, नैबेनो आदा जन खारजि दारि रै लानाया। बिथाङा बाव लिरदों, मोजां मोनबाय दाना मोसौफोर, खालि माबा जाबाथाय भिडिअ रेकर्ड एसेबो हगारनो नाङा बे आपल'ड खालामग्राफोरखौ। नैबे सोरबा चिरांनि थबसोआ दाख्लै बावै मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन, भिडिअखौ दानबाय बियो, नाथाय रेकर्डा दङ। बावहाय सासे सिख्ला आरो सासे सेंग्रासा हमदों मोना मोनसे खोथा गोसोआव लाखि, सेंग्रासा सिख्लासा बा जायखौनो जों गाज्रि खामानि मावनाय नुयोबा हमोबा हिन्जावफोरनि मोखांखौ जाहाथा देखायनो हाया, आरो मेनलि सिख्लाफोर जाय आन्डार एज 18 इयार्सआनो जायाखै बेफोरखौथ' इलिगेलखा बियो, नोङो साजाबो मोननो हागौ। दा बहाय भाइरेल खालामबाय, मोखांबो दादा दिदा, सेंग्राबो सिख्लाबो। मोजां मोनलायनायखौथ' जों हमनो हाया, सोरबा मोजां मोनलायथारोबा बेखौ जों हमनो हाया। गाज्रि खामानिबा हमनानै रायजोआ बिजिरनो हायो, खिन्थु गावसोर मोजां मोनलायखानाय लालायखागोनबा बेखौ रावबो जेबो खालामनो हाया। दा बिनि गेजेरावबो दा नैबे भिडिअ भाइरेल जानायनि उनाव लाइक्सआनो 6.6K थांखाबायमोन। दा हिन्जावसाया जिउ खहा जाबाय बा थैबाय होननानै नैबे खौरांखौ मोननो हादों। नैबे आदा जन खारजिया बेखौ शेयार खालामदों। साबधान, सोरखौबा माबा मोनसे गाज्रियाव हमदोंबाबो मादोंबाबो बैसोर मानसिफ्रा मा मोजां मोनलायदों ना मादों, जों माने फेसखौ डाइरेक्ट लाबोनो हाया। मानसिखौ लाबोयोबाबो मोखांफोरखौ खोबथेनांगौ जाथारो, बेनि थाखायनो रुल दं आरोना माखासे। दा नैबे जाथाया जाय चिरांनि थपसो बे पेजआ होदों, इनभेस्टिगेट गासिबो जायोबाथ' निस्सय खारग'नाय नङा। दा बे आरोना शेयार जागासिनो दङ, बेनि सायावबो नोंथांमोना मा बुंनो सानो? थ' बेबायदि जिखुनुआनो जाया, भटआथ' थांगोन फैगोन, जाय जायखौ सापर्ट खालामो खालामबाय था, नाथाय गावजों गावनि गेजेराव कमिउनिकेसना मोजाङैनो था, सोमोन्दोफोरा। आरो नै इलेक्सन फैबावगासिनो दंलाय जोंहा, मेनानो एबारसो जागोन BTCनि 2025 बावलानो नै, मे मास जोब्बायानो, जुन हाबबायानो नै, जुन हाबनानै सारि फैलायलांबाय। माला थांगोन पात्ताखौनो मोनला। 2025आवनो इलेक्सनबाव, आरो बिनि उनाव 26आव MLA इलेक्सन दंबावो। MLA खौथ' दोनथ'बाव, BTCनिया डेन्जार जाथारो जोंना। थ' बेखिनियानो आरो आपडेटआ। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।